जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोननो लागै आं मोनसे मोजां खबरखौ लानानै फैदों। गोबां नायगिरि नोंथांमोना हास्थायदोंमोन दि जे आं जे नोंथांमोननो बै चेनेलनि जि चेनेलाव आं खामानि मावगासिनो दङ एबा खामानि मावदों बै चेनेलनि लिंकखौ शेयार खालामनानै हो होननानै गोबाङा बुंदोंमोन आरो गोबाङा मिजिंथिनानै दङमोन जे सानसे फैफिनखागोन होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर, जि चेनेलाव नोंथांमोना नायबाय थायोमोन बेयावथ' नोंथांमोना मोनखागोन, मोनफिनबावगोन। जुलाइनि 28नि उनाव आङो रिएप्लाइनि मोनसे खाबुखौ मोनगोन। दा बिनि उनाव बे चेनेला सोलिफिनगोन। नाथाय बिनि सिगाङावनो दायो नोंथांमोननो मोनसे चेनेलखौ आङो होनो नागिरदों। लिंक हिसाबै नङा, नोंथांमोननो आङो स्क्रिनाव लिरनानै होगोन। नोंथांमोना बेखौ थांनानै इउटिउबाव सार्च खालामहैगोन, अब्लानो नोंथांमोना मोनगोन। आरो नोंथांमोना जाय चेनेलाव थांनानै भिडिअखौ मोनहैगोन बै भिडिअआव एबा बै चेनेलाव प्राय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो भिडिअ आपल'ड खालामनाया स्टप जानानै दङमोन। नाथाय चेनेला अलरेडि मनेटाइज जानाय चेनेल आरो बे चेनेलाव मोनसे इन्टारटेनमेन्टनि थाखाय कार्टुन भिडिअफोरसो आपल'ड जाबाय थादोंमोन। इन्टारटेनमेन्टनि थाखाय बेयाव माबा मोनसे धोरोमनि बाथ्रा सावरायनाय बा माबा मोनसे गुबुन मटिभेशनेल जेबो गैया। नाथाय आङो माखासे साननि आवगायनिफ्राय बेयाव भिडिअ आपल'ड, मटिभेशनेल भिडिअ माखासे आपल'ड खालामगासिनो दङ आरो बे चेनेलखौ आङो बाहायगासिनो दङ। दा बेयावहाय नोंथांमोना बै चेनेलाव थांनानै नायहैदो, मोनहैगोन आरो नोंथांमोननो लागै आं इसोरनि बोसोनखौ बै चेनेलाव लाबोसिगोन। दा बेयावहाय नोंथांमोना थांदो आरो चेनेलनि मुङानो जाहैबाय उर्ला पुतुला चेनेल। येस अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो स्क्रिनाव आङो अलरेडि लिरनानै होदों बा नोंथांमोना मोनदों जे उर्ला पुतुला चेनेल होननाय। नोंथांमोना बेयाव थांदो, इउटिउबाव थांनानै सार्च खालामदो। अनजाग्राफोर, नोंथांमोननो आङो लिंकखौ मानो शेयार खालामाखै? मानोना आं जि चेनेलाव दङमोन, खृष्टियान रादाब आरो बोसोन, बे चेनेलाव ओरैबायदि मोनसे इउटिउब गाइडलाइना हरखादों जे गोदान चेनेलबो बे खिदिनमाननि गेजेराव, बे दिनफोरनि गेजेराव नोंथाङा गोदान चेनेल बानायनो मोननाय नङा, गोदान चेनेल खालामनो हानाय नङा, शेयार खालामनो हानाय नङा। बेफोरबायदि गाइडलाइनखौ आंनो हरखादों। दा बेयावहाय आङो गोदान चेनेल खालामनानै बै लिंकखौ बेयाव लानानै फैयाखै आरो जिथु दा चेनेल दंखायो बै चेनेलखौबो बेयाव लिंकखौ आङो कपि पेस्ट खालामनानै होआखै। दा बेनिखाय केबल नोंथांमोननो स्क्रिनाव लिरनानै होदों। नोंथांमोना बेबायदिनो थांब्लानो मोनहैगोन। दा इउटिउबा जिहेतु आंखौ बुंदों जे नोङो बै सानफोराव गोदान चेनेल खुलिनो मोननाय नङा, माबा मोनसे लिंकफोरखौ शेयार खालामनो मोननाय नङा होननानै आंखौ बुंनानै होखादों। दा बेनिखायनो आङो बेफोर खामानिखौ मावाखै आरो नोंथांमोननो होआखैमोन। नाथाय दिनै आं नोंथांमोननो स्क्रिननि गेजेराव होदों। नोंथांमोना बेयाव थांब्लानो नोंथांमोना इसोरनि बोसोनखौ खोनानो मोनबाय थागोन। आरो आङो सानफ्रोमबो लाबोनाय नङा, बेयाव सानसेनि उनावसो लाबोगोन। मानोना आङो एसे सानबाय जे एबाराव एडिटिंआवबो एसे गोसो होगोन होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो आवगायाव खृष्टियान रादाब आरो बोसोनाव, बर' खृष्टियान रादाब आरो बोसोनाव आङो बेबायदि एडिटिं खालामनाय जायाखैमोन। जा सिम्पोलै नोंथांमोननो लानानै फैयोमोन। नाथाय एबाराव एडिटिंआव एसे गोसो होनानै नोंथांमोननो नायनायावबो एसे मोजांखौ दिन्थिनो होननानै आङो सानदों। दा बेनिखायनो भिडिअ फैनाया हयथ' सम सानसे साननै लानो हागौ, माब्लाबा सानथामबो लानो हागौ। दा बेयावहाय नोंथांमोननो बेखौ मिथिहोखानाय जाखाबाय आरो बे बाथ्राखौबो मोजाङै मिथिहोखाबाय। जि चेनेलाव नोंथांमोना दायो नुबाय थागोन बेनि चेनेलनि मुंखौबो आङो सोलायथ'नो हानाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। जि चेनेल दङ, एक्जिस्टिं जिथु थाखानाय चेनेल दङ, थाखानाय चेनेलनि मुङावनो आङो खामानिखौ मावगोन। मानोना इउटिउबनि जिथु अट'मेटिक सिस्टेम दङ, बे अट'मेटिक सिस्टेमा आंनि जिथु भइस दङ, आंनि भइसनि प्रेसार, आंनि भइसनि स्टाइल, आंनि भइसआव बेसेबांथा चेनेल दङ, बेफोर गासैखौबो बिसोर मिथिगौ। दा बेनिखायनो गोदान बानायनो हायैनि कारनाबो बेनो। आरो बेनि थाखायनो आंनि जिथु थाखानाय जिथु चेनेल दङ, बै थाखानाय चेनेलखौबो आङो मुं सोलायनानै होनो हानाय नङा। दा बेनिखाय मुं सोलायनांगौब्लाबो आङो बेखौ जुलाइनि उनावसो सोलायहैगोन। दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जेन मुंखौ लानानै जेन चेनेलनि मुंखौ लानानै जेन गुलाय गुजाय दाजाथों बा बायदिसिना सोंलुफोरखौ जेन दा खालामथों, आं नोंथांमोननो अलरेडि मिथिहोखाबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बै चेनेलाव थांनानै दिनै नोंथांमोना भिडिअ मोनसे मोनगोन। गोदान दिनै आं आपल'ड खालामदों आरो आवगायावबो आपल'ड खालामखादों। दा नोंथांमोना थांनानै बैयावहाय नायहैगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनि बाथ्राखौनो आं नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय बे चेनेलाव फैदोंमोन। दे अब्ला जय मसीह, जिसु ख्रिस्टनि बाख्नाय जानाय जाथोंसै। फिन आरोबाव नोंथांमोननि लागै इसोरनि गोथार बोसोनफोरखौ आङो लानानै फैगोन।